खुलुमबाय रायजोफोर मोनसे दुखुनांथाव जाथाय जालांबाय डिसेम्बर 22 तारिखआव जोंनि बिश्वनाथ सारियालिनि सिङाव थानाय 2 नं थारायबारि गामिनि हरेन दैमारिनि फिसाला शंकर दैमारि इन्जिनियारिं कमप्लिट फरायनानै गुजरातनि गंसे सोनोटेल रिजर्ट मुंनि हटेलाव फ्लोर मेनेजारनि पस्टआव खामानि मावबाय दंमोन आरो दान मोनब्रै जाबायमोन 4 मान्थ जाबाय मावबाय दङमोन। ओमफ्राय डिसेम्बरनि 22 तारिखआव मोनाबिलियावहा स्कुटि लानानै दसे ओंखारलांदोंमोन आरो ओंखारलांनायावनो लामा ससेयावहा गोलैना दंमोन सिरियास अबस्थायावहा। ओमफ्राय एक्सिडेन्टसो जाखोना सोरबा बुखोसो बेखौथ' दा एक्सिडेन्ट होनना बुंदोनो। ओमफ्राय पुरा सिरियास अबस्थायाव दंमोन नालाय लांथांबा हस्पिटालाव लांनायावबो अब्लाबो हस्पिटालावहा बिथांनि जिउआ गैला आरो। ओमफ्राय दायो न'निफ्राय गार्जेन थांदो लायनो थाखाय लाबोगासिनो दङ, न'आव मोनफैयाखै। ओमफ्राय रायजोफोर बे भिडिअनि मेसेजनि गेजेरजोंनो बुंनो सानो जे रायजोफोर एसेबां गोजानाव थांस्लायस्लाय नाथाय गोजानाव सेफटिबो गैया, बेनिखायनो गावनि लकेलाव थानानैबो खामानिखौ मावनो हायो आरो बेखौनो बुंनो सानो इयुनाव जाहाथे इदि दाजाथो। ओमफ्राय रायजोफोर आं दायो फुल एड्रेसखौबो होनोसै। हरेन दैमारि, बिफानि मुङा हरेन दैमारि आरो फिसालानि नामा शंकर दैमारि, PO बालिसां, ओमफ्राय PS बिश्वनाथ सारियाली, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ, आसाम।